मैयानि भिडिअ'आथ' बेयावनो जोबदोंमोन ओमफ्राय दा थांसै जारा हटेलसिम थांनो सानदों दावरा हटेलाव जानानै फैनोसै सोरबाफोर जारा हटेलाव जाफैनोबा बे सानमारनि फ्लाइअभारावल' ओंखारगोन ओमफ्राय ओंखारनानै ओरैजाय सोनाबहा लामाजों थाबाय आरो ओरैजाय बै टार्निंनिफ्राय फैनांगौ जारौ ini जारौ ini थानांगौ जारौ हटेलाव जारौ स्टेसनारि दखाना होनाय दंखायो Uma Dalili gede-gede burukan karena sambil jansi yang jalan itu sama air ini kayak saya kerja saya kemana lagi muncul sana nih berat gezennya unber ha gezentheng oमफ्राय बे हटेला बर'नि नामा बर'नि खाना मोनसेया अबेनि गुवाहाटि नामा मोनसेया अरिजिनेल क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय आरो जोंनि गामि खाथिनिनो गसाइनि सिनाव नोंबो क'क्राझारनि दा आं चिरांनि आरो सानावबोरै ओमफ्राय जानानैफ्रा मोजां मोनदों ओमफ्राय बर'नि माखासे माबा देखायदों नालाय मोजां मोनदों आरो गासिबो ओमफ्राय गानफ्राथ' बर'नि गोमो थाखाय दा खालि बर'ल' सम सम होनाय जायो मोजां सावनांगौ आरो थिगैनो जादों बांद्राय खराबो नङा आरो थिगैनो दं ओमफ्राय गासिबो अमा बेदर बिराद दङ सोबावनो अनलायावबो मैथायावबो ओमफ्राय बांद्राय अमा बेदर जानो हाया ओमफ्राय माबायाबो होयो ओंखाम होफैनाया बिसोरनाबो फुरा माने हिन्जावफोरनिया ड्रेसफ्रा बर'नि गानदों नालाय ट्रेडिशनेल ड्रेस नालाय ट्रेडिशनेल रेस्टुरेन्ट माने ट्रेडिशनेलखौ देखायनाय जादों आरो बर'नि थाखाय बिराद मोजां मोनदों बेफोरो जेनेबा ना बर'नि आरो जिरायनायफ्राबो जेनेबा मोजां मोनदों आरो जायखिजाया गोजोनथों आरो थांसै दे जारा हटेल बे बिल्डिंखौ नाय बिल्डिङा इटा बिल्डिं गिदिर ओमफ्राय गोजौआव जारौ बेनार दंखायो आरो सानमारिनिफ्राय बै फ्लाइअभारा बेयाव थाथ'दो बेनिफ्राय ओरैजाय सोनाबहा हाबनाय लामाजों फैनांगौ ओमफ्राय बेयावनो मोनगोन आरो बयबो जाफै जेनेबा बर'जों बर'थ' एसे जाफैलायबा बर'जों बर'नि संनाय खावनाय मोनजायोना गासिबो मावग्राफ्रा बर'नि माखासे माबाखौ देखायदों आरो बेयाव ट्रेडिशनेल गाननाय जोमनाय जिरायग्रायावबो आर'नाइ होदों सब बुस्थु दं आरो फैनानै जाफैलाय बयबो सोरबाफोर गुवाहाटियाव फैयोबा जाफैनो हागोन मोजां गोथाव संनाय खावनाय मोनजागोन आरो खिन्थु बिराद बरिया मोजां मोनदों आरो जानायखौ मालाबा फैबा सोरबा गुवाहाटियाव फैयोबा आरो फैनानै जाफै एसे हाबनानै जालांनायनिथ' जेबो नङा खनसे पडकास्ट नायलांनो हायो आंबो जाफैबाय आरो बेनो फार्स्ट टाइम आंनि जाफैनाय दा टाइमा 2:35 जाबाय मथा मथि न'आव थांनांगौ मोनानोसैयानो माथो आरो थांगौ 3 घन्टाखौथ' संखादो दहायबो 3.5 घन्टानि बारा लादों बासजों जल्दि थांनांसिगौ नङाबा मोनागोन बासफोर गारि हमनायनि खोथा दंना नैबे पुलिस पइन्टखौ गोसोआव लाबा नोंनि बे पुलिस पइन्टआ बेनिफ्राय थांनांगौ आरो पुलिस पइन्टनिफ्राय थांनांगौ सिगाङाव जेसेबांखिनि भिरमोन ना दा अनेक खमायबाय नङाबा थोन गसंलायनाय गाखोयोमोन ना बेयाव फुरानो गासिबो खालि जाबाय आरो खालि जाजोब्बाय गासिबो खालि जाजोब्बाय बांद्राय सोर गैला आरो दा नाराबाथा